माने बारा देखायो आं बाराखौ मोजां मोना देलै खथां बथांनो साला खोब मोजां फैसाखौ आंनि बेगनिफ्रायसो लाबोदोलै बावले नोंहाल' फैसा दङ नामा एथेबायदि र' थांना होयनि एंगारनो मा लाबोगोन ना लाबो दे मा संदोलै दुलबें मा संदो नै गारबा दागोन नोमफा बे होनबाय थारा आंखौ फानि बाथ्रायलाय मैखुना बोरै मेजेम जायो हो मैखुना मेजेम जादो हाग्रानि मैखुना मेजेम जाखायो जोंना लोगोफोर मैखुन माखाया एकदम थाव माखा होनानै मेजेम जादों होनना बुङो आलु संबाबो आलु एवबाबो मेजेम जादों आरो दुलबें होनबा बिराद राग जोङो बिमायखौ लोगोफोरखौ खोनादों ना बिमायखौ न'आव दुलबें होनना बुङो अननानै खिन्थु आं अननानै दुलबें होनबाय दुलबेंनो मा नाम आरो इलाय दुलबें इलाय मा बुस्थु मैथा रोसिखौ मैया जाजोबासै मा दङ नाफोर गैया गैया र' दोन 10 मिनिट होगोन गुद्रा गुद्रि दोन खोना ना गैया ना दरसे दोंनायखौ नों बोखांना जायासै आं अननानै होथारा गाइखेर लायनोसै आं इनो थावा इसोर माबायसा संनो दुलबेंआलाय गोनों मार खाथिना लाबाय थायो हांसांबाय खायस' खालामबाय थारा ओइनो ओंखामा आरो माबायानो अरानो जोङाखै खाथे फुथा गैरा बुरिफोर बायसा नोंसोरसो अराव संनो दो गेसाव संनो दोनना सङा नोंहा मानो सङा संनांगौ ओइनो खुमब्राया लावदुम खुमब्रा जानोबा लांफाय लोगोफोर सोरनोबा है खुमब्रायानो गोजानो माबा खुमब्रा जानो हांसो जानोबा खुमब्रायानो खुमब्रालाय सिलाय ओइ नैखिबो दोङो आरो जाखांना होलांलायनोसै आं आलाय जानो पारो अमानो दाना माखा बायनाया ओरैनो थाजोब्बाय अमा माखा थैनानै इयाव बोख्ला इफोराव दोनो नामा 1500 करेमोन लोगोफोर नै बेगसेयाव अमाया थैजोब्बाय माब्रैबो बे आदाराल' थालांगारबाय फिसा फिसायाव थैबाय बै बस्थासे बेलेग आरो बेलेग गिदिरनि फिसानि बेखौ होगोन दाख्लै होखादों मिक्स खालामना गोदानानो मोनसे आदारखौ नै माबाया बजायाखैरा नांबाय थेवबो कालारा बेलेग जाबाय होयो दोनदो दे जाबाय दे बाखो एसे बुरजा बुरजा होदो मोनामबायलै थब देरनाय आरो थब देरा नोंनि बाल्थिंसे नेउ मानो नेउमानाव दसे सोमनानै नांगोन गुब्रुथो ओमफ्राय दायो सोगोन आं गाखोनानै थांसै नायाबा गोदोर जादोंना जायाखै गाबोन एफा नायाबा गोदोर जादोंना जायाखै होनदों जों खिथाना हरनाया होमबा ओइ हाखर गोदोरनियासो मालाय गोदोर जादों गोदोरबा फिसाबो न'नि नाया बेलेग खद जायो जानो साद जायो जानायावबा एक्सपार्ट र' नों मालाबा आदार होफै र' आंनि खामानि नङा बेफोरो मगा थांफागोन दे मोजां हो आंनिसो मगियो जाना लामाफोराव मैदेरफोर जाजोब्बाय नायनाय माखो माइनावल' जागोन बाबु माइनाव फाजाया खामानिया जोबजोब्बाय सान्दुं गोसाथार गखायसर सान्दुंआ बोरै दुंबोदो माइनाव आइनिफ्राय फुजा नायनायाव फैसा लाखानानै दासो हाग्रा दाननांदो फैसाखौ सेफायजोबना लानानै फुजा नायै फैसाखौ सेफायजोबना लानानै दासो हाजिरानो फैसा गैला हाग्रा दाननांदो ना हाग्रा दाननायानो दानलाल' गालांद' ए
अमा थानायावसो जि साफा जादों बेफोर हाग्राया अमा गैयाना गैया बेसे आगार जादों खैदिन हागोन नोंलाय बेखिनि जंगलखौलाय खैदिन हागोन खैजिमा गोजा जागायाबो दास' फुजा नायै नायै फैसा जोबस्रिजोब्बाय हाजिरा खामला मावनो माबा होनो फैसा गैला लाना दोननानै दानबाय थादो हारसिंनो आइदैबो होनाखैलै नोंनि हाग्रा दाननाया दानो दसेनो उथिफिनजोबगोन अमा लानायाव जिबायदि साफा जाजोबदोंमोन बेखिनि जंगाला अमा गैयाना गैया गैला मा जाखो मेंबाय माथोबो गैया दासो मावनांनायखाय रागा जोंद' रागा जोंदो फुजानि सिगां हाजिरा होनायबा जायामोन दै गांबाय नायबाय इनिफ्राय बेखिनिया बाय लांदांखानै सा दानब्लाजोबनायखौनो अमा लाबलायनांसिगोन मासे अमा लाबलायनांसिगोनलै मासे अमा फिसा जाथ'लायबाय माबा दंलै मा लुवार दंसै ओइ आं लुवारबा बादो नोंनियाव आं जन्थाखौ लगायखादों लुवार बादो नामा ओइनाथ' बादोसो खोमा जेबो लाबा नोंखौसो नायनो फैदों सोंग्रोनोसो फैदो बाबगोन आरो लुवार होनबा डेन्जार गियो आं लोगोफोरा अयथासार लुवारानो आंनि डेन्जार बुस्थु आरो गियो हा फुं फुङावनो दाननांगौ सान्दुं गैयियावनो बेखिनि जंगलखौ दाननाय धेमालि नोङो नोंमोन जा दानलायबाय बेदर जानो बानो जालायसिगोन बेदर लायखानोसैबो दाननानै मेंबाय दानबाय थागोन आरो टफि हालाला माबा मस्त' माबा लानाय बायदि मालाय आइया गय गायनायखिनिखौनो मानो दानदों नै बारियाखिनि मस्त' गिदिर ना जानाया जंगाल मेंबाय नेवानो मा खिफिलायदो जन्थायानो हाग्राया रोजाथार बै गयफोरनिखौ बोदलानांगौ टाइम लाबाय गयानो ओइ बायनाय माबानाय मेंबाय हे थाइसाबसोदो माबाया हमाना रोङा हानानै फैसानोसै हान जानोबा आं गगा मोननायखौनो जानो बायो बबेखि फिथाइ होनदों नों मोनबावनांगौथ' रिसेन्ट जायाखै बे थोबसेबो नुवाखै दुगैनोसै दुगै दे नङानो उस जाद' आरो फायफिनबावदो इयो माबा जन्थाया बिराद गरम जायो ओइ बिराद गरम जायो जन्थाया आरो ओंखाम मोनजाया नामा दुगै नोंसो जाबाय अ नों माबा बाथोनफोर जायाबालाय मा बाथोन जाया आं मैखुनसो जाया होनदो मैखुन जायानोथ' नों बेदरफोर लायो नामा लायलायदो ओंखामा संखाना दोनबाय आं फुङाव नों जाखाया ओंखायनो बानायाखै नोंनो मैखुन जायाना इयो जाबाय आरो फुंनिखौ गाइखेर साहाबो लोंनो हायाबा बे दुगै जोंहा बिथाङा सानफ्रामबो दुगैनानै फुङाव दै लुयो मालाय बोर बिदो आरामनो गावनि साननायफोरा जाफुंथों होनना बोर बिदो आरो ना इयो दे खुलुम बथन ओंखारबोलायख' बेदर फैसाखौ आंनि बेगनिफ्रायसो लाबोदोलै बावलै नोंहाल' फैसा दङ नामा मेथाइ दर' थांनो नाहैनि एंगारनो मा लाबोगोन ना लाबो दे खोदिदो जानो होननाया मैया ना लाबोबाय खोदिनो संनाया संनाय मस्त' गोथाव गैयि मैथा संना सं गोखै गैयामोन जादोथ' हरावलाय जायाथांना मानो जायाखै अमा बेदर लाबोगोन जा अमा हे मोखा जालायनांगौ अमा जागोन ना लाबो ना बेसेबां जायो गोदोरनो होननानै बेसेबां जायो ना हर फैसा आं निखायो आं नायखागोन दा बेगाव नोंनि फैसाखौलाय मानो लांदों भिखारि फैसा मोनदों नामा बेदर लाबनायखाय थान गखाय बेदर बायनो सिगां निजिनो आलु सालु जाहैबाय सं बेदरखौ एवखासिगोन ना नोङो बांद्राय संसिगोन मा लाबोदों अमाबासो इसिङाव हाबगोन बियो होनलायदो अमाखौ जानोखाय
ना लाबोन बे नाखौबो लाबासै ना मैया जायाखै बेदराव सुना दोनदो आरो जाया ना जाबा थेवबो थान्दा जायोना नाफोर जानांगो एवनोखाय थान खायलें खुदु देने मोजां बाथ्रा crispy खालामनांगोन crispy पियासखौ बेनिफ्राय बाखार गथाखौ बायहां होना हो बरियासे है होनोबा मोजां हो फाल्थु खालामबाय थारा मायबा होनो माखासेया बेनिफ्राय फालौ खालाम देयासै नोङो देदो मस्लाखौ हो है मा हटेलनि संनायलै हटेलनि इसिंनि मुलिफोरा खारोनो गांगामां खालामबाय थाबा जेराव मेराव दोनलाजोबगोन दे इयो नङाबा थिग दोनथारो होदो बेदरा मस्त' गाजा आंसो आं रोंगोलै मानिनिया सारायाबो खायलें खुलें मावलायलाङो मोजां सं होबायानो बेदरा एखेबारे कुइसन मुजुथा मोजां माबानाङा बिखाब दङ मालाय बेलेगफ्राव अमा जायाखै नै जोंहा अमा दा अमाया खम दाम जादोंना इनस'आवनो सेरसे मोनो लोगोफोर माने बारा देखायो आं बाराखौ मोजां मोना देलै खथां बथांनो साला खोब मोजां हा माने खोलैबाय मा मानसिलाय सदर बदरनो है बेनो इनिया मा होनो इखो बेम्बु शुट अमेवा सार दा मोदला मोसिना खोलैलाय दै मोजां होलास लासै गोमो जादों ना एख' हालदै सालदैयानो होथ'वाखै थेवबो बोरै गोमो जाखो एवफ्रामबालाय जाखागोनानो गोमोबो जागोन गोजाबो जागोन जागोन ना बेखौ गथ'फोरा जाया जों थाबानो जायो मोजांथार माने दै गोजां बोथोराव लाइदो बेम्बु शुट जानाय जाजोबना लाबाय मा जानो जाबगोन होननायाव आसार बायगोन बेलेगाव फानोना टाउनाव बायना लाबोनांगौ फिसा फिसा नांगौलै मस्ला होआ आसार होनो फिसा फैयो मालाय ना बरिया दासो गोमो जाबाय नै एख'आनो होआखै बेयाव हालदैयानो होनानैसै मस्ला होआ पेकेट दासो हालदै होबाय जानायखौबा गोथाव रोंगौ जाबाय दे खनसे मानो जाखायो नोङो गोखा खालामनो आं जखा दोनखायोब्रा हौवाया बेदरबासो सङो दे बेलेग ओंख्रिखौ सङा इयो मिर्च पाउडार बेलेगखौ सङा इयो बेखौबा मावगोन इयो बेदरखौबो होखाजोबलायबाय आरो एरनानै हाथाय उदै गखाबाय खोनाया मोनबानो जाखागोनबो उदै गखाबाय आरो बेदरा बुरजा होदेरबाय हायनानै मा निजा फागोखा फागो फुगो गैया निजा फागो जाय जानो हायो थाबाय आरो थाबायानो मोननायखाय गुदुं नेस्लाबा थुङा खुलायदो मा जानायखौबा थिगथारबाय थोनोबो इन्टारेस्ट गावनो एवदो गावनो जाबाय मोजाङै जबनोबो दालिखौबो आथुर-आथुरथार जायनो एसे थरंख्लायलांबाय बेदराला ब जाग्रो इखिनि बेदरा नेउनो नामा आलुसो इयाव गावनो हायना लादो